जरालाय मा लाइफआव मा नुगोन आं बेयावलाय मा नुनांगौ बेयाव हेल' लोगोफोर सोर बबेसिम सहैखो सोर सोरनिसिम सफैखो आंनि लाइफआ कमेन्ट खालामदो अखा हागासिनो आरोना लोगोफोर अखा बिराद अखा हादों बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर हेलो वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव अखासो बिराद हाबायलै लोगोफोर अखा बिराद हाबाय बेसे गेदेर आफा नोंनि अननायनि फेनालाय दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट कमेन्ट खालामदो बबेनिफ्राय नायदों लोगोफोर आं दा बेलासियावबो लाइभ फैनो हागौ आरोना लोगोफोर जोंनियावहाय अखा हागासिनो गाइसमोन अखा आवाजखौ क्लियार खोनायाबो जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो गाइसमोन कमेन्ट सोर बहानिफ्राय नायदों अननानै कमेन्ट खालामदो नायग्राफ्रानो गैया माथो सानैल' रैमालि मुसाहारि मा खबरै नोंनियालाय माब्रै खबरा अखा हादों दे रावखौहाय खोनायाबो जानो हागौ अननानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थादो हानायखौ खोनादों दां ना सोर बहानिफ्राय नायदों कमेन्ट खालामदो हेल' लोगोफोर
दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट